खुलुमबाय आंनि मुङा श्री खोरोमदाव ब्रह्म आं मोनसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों बे खन्थाइखौ आंनो लिरदों बे खन्थाइया आंनि जिउ जारिमिनारि दोंसे खन्थाइ जेब्ला आं 10 थाखोआव फरायोमोन अब्ला आं सासे सिख्लाखौ जोबोद मोजां मोनोमोन नाथाय बै सिख्लाया आंखौ मुगैनानै थांदोंमोन आरो बै समावनो आं नेवसिजानाय जिउनि खन्थाइ बिजाबबो सुजुनानै दिहुनदोंमोन आरो दिनैबो बै सिख्लाजों मुगैजानायनि थाखायनो मुगैजानाय जिउ मुंनि दोंसे खन्थाइ सुजुनाय जादों फैदो बिदिब्ला खोनासंदिनि खन्थाइनि मुं मुगैजानाय जिउ नोंनि आरो आंनि बै समाव बुरलुंबुथुर दैमानि सेराव जिरायना गोदै देंखोजों सुजुनाय सिमांखौ नों बावलांबाय नामा रजे नोंनोथ' बुंदोंमोन रजे बे उजिगासेयाव नोंनि अनगा रावखौबो नाङा नोंनो आंनि बिखा बिख्लो नोंनो आंनि जिउ होननाय रावफोरा बबेबा बारहुंखाजों बुखारलांबाय नामा रजे नोंनि रैसुमै गारांजों आंखौ रायदावनाय आरो नोंनि जारौरौ गुस्थिजों मिनिखोरो मिनिनाय गावदां अखाफोर बायदि महरा बेसेबांदि हायना गोनांमोन रजे मनालिसानि सावगारि बायदि नोंनि हायना महरखौ गोसोखाङोब्ला मानोबा मेगनाव दैमाफोर बायदि मोदैयासो बबेबा दैसानि निजोरा जानानै बोहैलाङो रजे आंनि गोरबो बिखा सिंखावनानै जेब्ला नों आंजों दंमोन अब्ला बोहैयोमोन सुदेम दैसानि निजोरा जानानै नोंनि अननाया आंनि बिखा साजों नाथाय थिं थिं सान्दुंनि दुंनायाव नोंनि आरो आंनि अनज्लायनायनि दैमुनि जिराया ज्रिं रानलांबाय रजि आरो आंनि बिखायाव उरायनो थाखाय मालाबा जालांबाय रजि नोंखौल' आं जिउ होनानै मोजां मोनोमोन रजि नाथाय नों बुजियासै बावलांबाय नामा रजि नोंनि बै समाव लानाय समायखिराखौ जेराव नों सान अखाफोरखौ साखि दोननानै बुंदोंमोन नोंबो दाबावा बुबावा नाथाय नों मानो आंखौ मुगैना थांखो रजि नोंनि बै समाव दाउखौ ओरैबायदि गोदै गोरोंजों आंखौ नोंनो आंनि बिखा बिख्लो नोंनो आंनि जिउ होननाय रावफोरा गोसोआव फैबाय थायोलै रजि नोंनि बै समाव आंखौ जंखायनाय रावजों नानि बिफा होननानै गाबज्रिनाय रावफोरा गोसोआव फैबाय थायोलै सना नाथाय नों मा गोसोजों आंनि अननायखौ मुगैखो रजि आं मिथिगौ सना आंहा महर मोखां गैजाया आरो धोन दौलद गोनांबो नङा थेवबो होदोंमोन नोंनो आंनि गोरबो बिखानि अननायखौ जानो हागौ आंनि अननाया नोंनि थाखाय थोजासे नङा जायनि थाखाय नों आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ मुगैलांबाय रजि मुगैजानायानो आंबादि महर मोखां गैजायैनि धोरोम आरो मुगैजानायानो आंबादि देहानि निखावरि गोरिब सुबुंनि धोरोम नाथाय आंबादि महर मोखां गैजायै आरो गोरिबनावबो अननाय गोरबो दं रजि नोंल' गोजोनै था रजि आं नोंनि गोजोनखौ अराय हास्थायो नांगौबा आंनि बिखा बिख्लोआ खामग्लिनानै हाथफ्ला जालांथोंसै थेवबो नों गोजोनै था रजि नाथाय मालाबा समाव आं बिमायारि जानानै नोंनि दरखौ मागिबायोब्ला सैमा साननानै नागारगोन रजि फाहामनांगोन जोबथारनायाव आंनि मोनसेल' आरज आलाय सिलाय जानाय आंनि जिउआ मालाबा समाव आं बे बुहुमनिफ्राय गोमोरलाङोब्ला आंनि गोथै जिउआव जरासेल' बिबार बावगोन रजि आरो मुलुगाव नोंनि आरो आंनि मोजां मोनलायनाया रमिय' जुलियेटनि बादि जारिमिन जानानै अराय सम थालांथोंसै रजि बेनो आंनि मुगैजानाय जिउनि जारिमिन जानानै थालांथोंसै रजि खन्थाइया एसेनोसै गोजोनथोंसै